साफ्रोमखौबो आंनि बे DM चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों बरायग्रो हरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोना साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजां दं होननानै दिनैनि मेसेजखौ जागायनायनि सिगां आं बयनिसिमबो गुरै खावलायो नोंथांमोना मेसेजखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायब्लानो जाबाय। लोगोसे जुदि माबा मोनसे सोलोंनो हायोब्ला नोंथांमोना मेसेजखौ गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालाम। लोगोसे जुदि नोंथाङा आंनि बे DM चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे गोदान भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाबानो जाबाय। दिनै आं नोंथांमोननो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों सानै मानसिनि केरेक्टारनि बिसय आं फोरमायनो सानदों। बे सानै मानसिया रावबो नङा, मार्था आरो मारियामनि बिसय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। मार्था आरो मारियामा बिब' बिनानावमोन आरो बेखौ जोङो लुकास बिजाबनि 10 बालाबनि 38 सिरिनिफ्राय लानानै 42 सिरियाव जोङो मोननो हायो। अब्ला आं बेवहाय गुबै बाथ्राखौल' नोंथांमोननो फोरमायगोन। लुकास बिजाबनि 38 सिरिनिफ्राय लानानै 42 सिरिखौ जेब्ला जों फरायगोन बेवहाय मार्था आरो मारियामनि बिसय जोङो बेवहाय मोननो हायो। आरो दिनै बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों, मार्था आरो मारियामनिफ्राय जोङो मा सोलोंनो हायो। अके, अब्ला जों जेब्ला बेवहाय टेक्स्टआव नायगोन अब्ला जों मोननो हायो जिसु आरो बिनि चेलाफ्रा दाबसे गामिजों थांदोंमोन। अब्ला बै समाव मार्थाया जिसु ख्रिस्टखौ गावनि न'आव बरायो, इनभाइट खालामो। अब्ला बै समाव मार्थाया जिसु आरो बिनि चेलाफोरनि थाखाय जाग्रा लोंग्राफोरखौ मा खालामो? थियारि खालामो। आरो जाग्रा लोंग्रा फोरनि फारसे बियो गोबां मुखुब जायो, गोबां बियो बिजि जायो। फारसेथिं बिनि बिनानाव मारियामा जिसु ख्रिस्टनि आथिं गुदियाव जनानै जिसु ख्रिस्टनि फोरमायनाय बाथ्राफोरखौ बियो खोनासंबाय थायो। अब्ला बे समाव जोङो नुनो मोननो हायो मार्थाया जेब्ला जानाय लोंनाय संसारनि मुवाफोरखौ लानानै जेब्ला बियो बिजि जायो, गोबां मुखुब जायो, जेब्ला बियो बेफोरखौ लानानै गोबां सिन्ता, बियो गोबां जिंगासियो, टेनसन जायो, अब्ला बे जिसु ख्रिस्टनाव फैनानै गावनि बिनानाव मारियामनि फारसे बियो कमप्लेन होयो। प्रभु, नोङो नुवाखै नामा आं जि गोबां खामानियाव बिजि जादों आरो आंनि बिनानाव मारियामा आंखौ जि हेल्प होफैनांगौ, नोङो नुवाखै नामा? आंनि बिनानाव मारियामखौ नोङो थोन जाहाथे बियो आंखौ खामानियाव हेफाजाब होयो। अब्ला जिसु ख्रिस्टआ मा रिप्लाइ होदों नोंथांमोननि थाखाय आं फरायनानै फोरमायनो सानदों। बेवहाय 10 बालाबनि 46 सिरियाव जिसु ख्रिस्टआ मार्थाखौ रिप्लाइ होदों। मा रिप्लाइ होदों खोनासंनाय। फोरबुआ बिखौ बुंफिनदों, ओ मार्था, नोङो गोबां मुवाफोरनि थाखाय साननानै जिंगासिदों, नाथाय नंथारगौआ बेनो मारियामा गाहाम बख्राखौ सायख'बाय, बे बिनिफ्राय लांजानाय नङा। जिसु ख्रिस्टआ मार्थाखौ बुंदों, मार्था, नोङो गोबां मुवाफोरनि थाखाय जिंगासिदों, नाथाय नोंनि बिनानाव मारियामा मोनसे मोजां बाहागोखौ, मोनसे मोजां जायगाखौ, मोनसे मोजां बिसयखौ सायख'बाय आरो बे बिनिफ्राय लांजानाय नङा होननानै बुंदों। स' बेवहाय मार्थानि गिबि स्टेप, गिबि मावनांगौ खामानिया मामोन? जिसु ख्रिस्टआ जेब्ला बिनि न'आव हाबबाय आरो बिनि न'आव हाबनानै जेब्ला फोरोंबाय, अब्ला बै समाव मार्थानि गुबै मावनांगौ आरो गिबि स्टेपआनो जाहैबाय जिसु ख्रिस्टनि आथिं गुदियाव जनानै बियो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ खोनासंनांगौमोन, जेखौ मारियामा खालामदों। जिसु ख्रिस्टनि आथिं गुदियाव जनानै मारियामा जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ बियो खोनासंदों। थिग बेफोरबायदिनो बिनि बिब' मार्थायाबो गिबियावनो बियो जिसु ख्रिस्टनि आथिं गुदियाव जनानै जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ बियो खोनासंनांगौमोन। नाथाय बियो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ खोनासंनो नागारै बियो संसारनि जानाय लोंनाय मुवाफ्राव बियो मुखुब जायो आरो बियो बैफोर मुवाफोरखौ लानानै टेनसन जायो, जिंगासियो। नंगौ लोगोफोर, जोङो दिनै जों संसारनि फारसेबो साननांगौ, संसारनि फारसेबो जोङो बिजि जानांगौ। नाथाय बेवहाय जों मा सोलोंनो हायो? जिसु ख्रिस्टआ जेब्ला बिनि न'आव हाबदों, जिसु ख्रिस्टआ बेखौ बुङाखै, मार्था, आंनि
आरो आंनि सेलाफोरनि थाखाय नोङो जानाय लोंनाय थियारि खालाम होननानै। नंगौ, मार्ताया बिसोरनि थाखाय जानाय लोंनाय थियारि खालामखानांगौमोन, नाथाय बिनि गुबै मावनांगौ स्टेपा मामोन? बिनि गुबै मावनांगौ स्टेपा जानाय लोंनाय मुवाफोरनि थाखाय थियारि खालामनाय नङामोन। बिनि गुबै मावनांगौ स्टेपानो जाहैबाय, गिबि स्टेपानो जाहैबाय बे जिसु ख्रिस्टनि आथिं गुदियाव जनानै बियो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ खोनासंनाय। जिसु ख्रिस्टआ बेखौ माब्लाबो बुंनाय नङामोन जे नोङो गिबियावनो जोंनि थाखाय जानाय लोंनाय मुवाफोरखौ थियारि खालामग्रो, बिनि उनाव नोङो आंनि बाथ्राखौ खोनासं होननानै जिसु ख्रिस्टआ माब्लाबा बुंनाय नङामोन। मानो होनोब्ला मारियामा जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ बियो आथिं गुदियाव जनानै बियो खोनासंदोंमोन। थिग बेफोरबायदिनो मार्तायाबो गिबियावनो बियो इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्रोनांगौमोन, नाथाय मार्ताया बेफोरबायदि खालामाब्लासिनो बियो संसारनि मुवा बुस्थुफ्राव बियो मुखुब जायो आरो बेफोरखौ लानानै जिंगासियो। बेखायनो बेवहाय जिसु ख्रिस्टआ बुंदों, ओ मार्ता नोङो गोबां मुवाफोरनि थाखाय साननानै जिंगासियो। दिनै लोगोफोर, जोंबो बेफोरबायदिनो जोंनि जे दिन, जोंनि जे सम, बे समखौ जोङो मार्तानि समान जोङो जिसु ख्रिस्टनि आथिं गुदियाव जआब्लासिनो, जों प्रेयार खालामाब्लासिनो, जोङो इसोरनि बाथ्राखौ जोङो खोनासंनानै जोङो जोंनि दिनखौ, जोंनि समखौ, जोंनि खामानिखौ जोङो स्टार्ट खालामाब्लासिनो जोङो संसारनि मुवाफोरजों जोङो स्टार्ट खालामग्रोयो। आं खनसेबो बुंनो सानो, दिनै लोगोफोर, जोंबो बेफोरबायदिनो मार्तानि समान जोङो जेब्ला फुङाव सिखारो, जेब्ला जोङो खामानिखौ स्टार्ट खालामो, अब्ला जोङो इसोरनि बाथ्राजों जोङो स्टार्ट खालामाब्लासिनो, जोङो आरजजों स्टार्ट खालामाब्लासिनो, जोङो इसोरखौ, आरजखौ, इसोरनि बोसोनखौ जोङो सेकेन्ड टाइम होनानै, जोङो नैथि जायगायाव दोननानै जोङो संसारनि मुवाफोरखौ जोङो गिबि जोङो जायगा होनायलाय, गिबि जोङो बेखौ इम्परटेन्ट होसिननायलाय जों गोबां बार जिउआव जिंगासिनांगौ जानानै फैयो। संसारनि मुवाफोरखौ लानानै जोङो जिंगासिनांगौ जानानै फैयो। संसारनि जोङो बाथ्राफोरखौ लानानै, जोङो संसारनि मुवा बुस्थुफोरखौ लानानै जोङो जिउआव जिंगासिनांगौ जानानै फैयो। जों टेनसन लानांगौ जानानै फैयो। बेखायनो बेवहाय जोङो मोननो हायो, जिसु ख्रिस्टआ बुंदों, ओ मार्ता नोङो गोबां मुवाफोरनि थाखाय साननानै जिंगासिदों। जोंनि जिउआव मानो जिंगासिनाया फैयो लोगोफोर? जोंनि जिउआव मानो टेनसना फैयो? जोङो संसारनि बा माबा मोनसे बाथ्राखौ लानानै, फेमिलिनि मेटारानो जाया मानो, फाइनेन्सियेलि मेटारानो जाया मानो, बिजनेस मेटारानो जाया मानो, रिलेशनशिपनि मेटारानो जाया मानो, स्पिरिचुअल मेटारानो जाया मानो, जों बेफोर बाथ्राखौ मानो लानानै जोङो जिंगासियो? जिंगासिनाया मानि थाखाय फैयो लोगोफोर? बेवहाय जों सोलोंनो हायो, मार्तानि जिउआव मानो जिंगासिनाया फैखो? मानो होनोब्ला मार्ताया इसोरखौ गिबि जायगा होआब्लासिनो, इसोरनाव बियो जवाब्लासिनो, इसोरनि बाथ्राखौ बियो गिबि खोनासङाब्लासिनो, बियो संसारनि मुवाफोरखौ बियो गिबि जायगा होनायलाय, संसारनि बुस्थुखौ बियो इसोरनिख्रुइबो बांसिन इम्परटेन्ट होनायलाय, मार्ताया संसारनि मुवाफोरनि थाखाय जिंगासिनांगौ जानानै फैयो। बियो गोबां टेनसनाव गोग्लैनांगौ जानानै फैयो। बेराफारसेथिं जेब्ला जोङो मारियामनि फारसे जोङो नायोब्ला, मारियामा गोबां रिलेक्सआव दंमोन, गोबां बियो सान्थियाव दङमोन, गोबां बियो आरामाव गोजोन खुसि बियो इसोरनि बाथ्राखौ खोनासंगासिनो दंमोन। दिनै बिनि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो हायो लोगोफोर, जोंनि जिउआव टेनसना बेनि थाखाय फैयो, जिंगासिनाया बेनि थाखाय फैयो, मानो होनोब्ला जोङो मार्तानि समान जोङो जोंनि दिनखौ, जोंनि समखौ, जोंनि खामानिखौ जोङो इसोरजों लोगोसे स्टार्ट खालामाब्लासिनो, आरजनि गेजेरजों जोङो स्टार्ट खालामाब्लासिनो, संसारनि मुवाफोरजों जोङो स्टार्ट खालामो। बेनि थाखायनो जोङो संसारनि मुवानि थाखाय जोङो जिंगासिनांगौ जानानै फैयो। लोगोफोर, जिंगासिनाया जोंनि जिउआव मानो फैयो? आरोबाव आं नोंथांमोननो फोरमायनो सानो, जिंगासिनाया जेब्ला जोंनि जिउआव फोथायनाया लोरबां जायो, अब्लाथाय माने जिंगासिनाया जोंनि जिउआव उजियो। जोंनि जिउआव जेब्ला इसोरनि फारसे जेब्ला फोथायनाया जेब्ला लोरबां जायो, अब्लानो जिंगासिनाया जोंनि जिउआव उजियो। आंनि न'खराव माब्ला
चेन्जिंआ फैगोन, आंनि जिउआव माबोरै सोलायनाया फैगोन, आंनि बिजनेसाव माबोरै सोलायनाया फैगोन, आंनि स्टाडि लाइफआव माबोरै सोलायनाया फैगोन, गाबोन मा जागोन, बे बेमारा माबोरै हामगोन, आंनि न'खरखौ आं माबोरै दागोन, आंनि फिउचारखौ आं माबोरै सलायलांगोन, बेफोर गोबां रोखोमनि मानसिनाव जिंगासिनाया फैनो हागौ। आरो बेफोर जिंगासिनाया जोंनि जिउआव मानो फैयो? लोगोफोर, जेब्ला जोंनि फोथायनाया लोरबां जागोन अब्लानो बैफोरबायदि जिंगासिनाया जोंनि जिउआव फैगोन। अब्ला फोथायनाया माबोरै जोंनि जिउआव उजिगोन? फोथायनायखौ जोङो माबोरै स्ट्रं खालामनो हागोन, गोख्रों खालामनो हागोन, इनक्रिज खालामनो हागोन? इसोरनि बाइकआ बुङो लोगोफोर, रमारिनि 10 बालाबनि जेब्ला जोङो 17 सिरियाव जेब्ला जोङो फरायगोन बेवहाय मोननो हायो। बिनिखायनो फोथायनाया खोनानायनिफ्राय, ओमफ्राय खोनानाया ख्रिस्ट'नि बाथ्राजों। जुदि जोङो फोथायनायाव गोख्रों जानोब्ला, फोथायनायखौ जोंनि जिउआव जुदि जोङो इनक्रिज खालामनोब्ला, जों फोथायनायाव जौगानोब्ला, फोथायनायाव जोङो बोलो गोरा जानोब्ला, लोगोफोर जोङो इसोरनि बाथ्राखौ जोङो खोनासंनांगोन। ख्रिस्ट'नि बाथ्राखौ खोनासंनायनिफ्राय, बाइबेलनि बाथ्राखौ खोनासंनायनिफ्रायसो जोंनि जिउआव फोथायनाया उजियो। जोङो फोथायनायाव जौगानो हायो, फोथायनायाव जोङो बोलो गोरा जानो हायो। दिनै जोङो लोगोफोर फोथायनायाव लोरबां जानायनि थाखायनो दिनै संसारनि टेनसनफ्रा, संसारनि जिंगासिनायफ्रा दिनै जोंखौ गादबनानै दोनो। जेरै मार्थाया संसारनि मुवाफोरनि थाखाय गोबां जिंगासिदोंमोन। लोगोफोर, बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायनो सानो, जोंनि फोथायनाया इसोरनि बाइकखौ सोलोंनायनिफ्राय, इसोरनि बाथ्राखौ खोनासंनायनिफ्रायसो उजियो। मारियामा बेनि थाखाय जिंगासियाखैमोन, मानो होनोब्ला बियो इसोरनि बाथ्राखौ खोनासंदोंमोन। आरो इसोरनि बाथ्राखौ खोनासंनायलाय बिनि गोसोआव सान्थि दंमोन, गोजोननाय दंमोन, बिहा जिंगासिनाय गैयामोन। बेखायनो लोगोफोर, दिनै जुदि जोङो जोंनि जिउआव जुदि जिंगासिनाय दङब्ला, माबा मोनसे बाथ्राखौ, माबा मोनसे जाथायखौ, बा गावनि लाइफखौ लानानै, खामानिखौ लानानै, फेमिलिखौ लानानै, फिउचारखौ लानानै जुदि जोंनि जिउआव जिंगासिनाय दङब्ला लोगोफोर, फै जोङो गावनि फोथायनायखौ साननानै नायनो जे जोंनि फोथायनाया बेसेबां स्ट्रं, जोंनि फोथायनाया बेसेबां स्ट्रं। मा जोङो जोंनि दिनखौ, जोंनि खामानिखौ, जोंनि समखौ मा जोङो आरजनि गेजेरजों इसोरखौ गिबि जायगा होनानै जोङो सोलिगासिनो दं ने? जोङो गावनि लाइफखौ जोङो खुंगासिनो दं ने? जुदि जोङो मारियामनि समान जुदि जोङो इसोरखौ गिबि जायगा होआब्ला, आरजखौ, इसोरनि बाइकखौ जुदि जोङो गिबि जायगा होआब्ला, जोंनि जिउआव निश्चय मार्थानि समान संसारनि मुवाफोरखौ लानानै, संसारनि जाथायफोरखौ लानानै निश्चय जोंनि जिउआव जिंगासिनाय फैगोन। बेखायनो लोगोफोर, फै जोङो गावखौनो गाव बिजिरनानै नायनि, जोंनि जिउआ मार्थानि समान ना मारियामनि समान? बे बोसोरनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै।